स्कुलाव क्लास लानो गोनां कलेजाव क्लास लानो गोनां बेबायदि समखौ प्रमद बर'आ आन्दलनाव लाङै टाइम नस्ट खालायदों। दिनैनि समाव प्रमद बर'खौ बाख्नायनो जेबो गोनांथि गैया। फोरोंगिरिफोरखौ बाख्नाय, बिमा बिफाफोरखौ बाख्नाय, गामिनि रायजो राजाफोरखौ बाख्नाय। बर' आइजोखौ बर' बिमाखौ इउपिपिएलआव भट होनायनि थाखाय बिपिएफनि दैदेनगिरिया बुदों। गोसोआव दंना प्रमद बर'आ मेट्रिक परीक्षा होनो गोनां, पिअ परीक्षा होनो गोनां, बिए एमए परीक्षा होनो गोनां, साख्रि बाख्रि इन्टारभिउ होनो गोनां हाजार हाजार सोलोंथाइनिफ्राय माखासे डाउन खालायबोदों। साख्रि बाख्रिनिफ्राय जानगार खालायदों प्रमद बर'आ। फोरोंगिरिफोरनि नाजानाय, गामिनि रायजो राजाफोरनि नाजानाय, बिमा बिफानि नाजानाय दिनैनि समाव जोबोद साख्रि बाख्रि इन्टारभिउ होनो जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा गोसो होदों, फरायनायाव गोसो होदों। फोरोंगिरिफोरखौ सन्मान हो, बिमा बिफाफोरखौ सन्मान हो, गामिनि रायजो राजाफोरखौ सन्मान हो। प्रमद बर'खौ बाख्नायनायनिफ्राय जानगाराव दोन। दिनै बिटिआरनि 3 बोसोर मानगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे बिटिआरआव मोनसे मख'जाथाव मोनसे जायगा आवग्रिनो हादों। दिनै फार्स्ट पजिशनाव थांनो हादों आसामनि गेजेरावनो, बेबो साइन्स स्ट्रिम बायदियाव। दिनै बिटिआरआव मोनसे आसामनि गेजेराव नर्थ इस्टनि बर' बेराफारसेथिं भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय मेट्रिक पास जाबानो, पिअ पास जाबानो, बिए एमए पास जाबानो प्रमद बर'नि थाखाय पास जानाय नामा? प्रमद बर'आ गारबोनाय समाव मा गोरोन्थि मावदोंमोन? सोरबा मेट्रिक परीक्षा होनो गोनां, सोरबा पिअ परीक्षा होनो गोनां, सोरबा बिए एमए परीक्षा होनो गोनां, सोरबा साख्रि बाख्रि लानो इन्टारभिउ होनो गोनां। बेबायदि समाव बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ आन्दलनाव लाङै नस्ट खालायदों। प्रमद बर'आ मेट्रिक परीक्षा होनो गोनां, पिअ परीक्षा होनो गोनां, बिए एमए परीक्षा होनो गोनां। बेबायदि समावबो प्रमद बर'आ आन्दलनाव लाङै नस्ट खालायदों। सोरबा साख्रि बाख्रि लानो गोनां, बेबायदि समावबो आन्दलनाव लांनानै नस्ट खालायदों प्रमद बर'आ। नाथाय आं बाख्नायो प्रमद बर'खौ, जोंनि बर' माहारिनि गेजेराव हाथियार हमग्रा आफादखौ फोजोबनो हादों, जोंनि बर' माहारिनि आन्दलनकारिखौ फोजोबनो हादों। साबसिन प्रमद बर'नि मावनाय खामानिया बे मोननै खामानिया जोबोद बाख्नायथाव। हाथियार हमग्रा आफाद गैला, बर'नि आन्दलनकारि गैला, जोबोद सुख शान्ति हर सान बेरायनो हादों, बयजोंबो गोरोबनानै थानो हादों जोंनि बर' माहारिनि गेजेराव। होलाबायबाय आं ट्रेक्टराव होदों, ट्रेक्टरनि मानसि नालाय होनना बुंदों। माला जायामोन ओरैनो? माला जायामोन? दहायसो 12टा समाव। सोरमोन बे? सोमदोन ओमफ्राय खायला होनो नामगारिखौ सासेया। माबा जन'। रोखा जाबाय बे जायगायाव सोर दंमोन आरो अबे अर्गानाइजेसन मानसिफोर दंमोन बेखौ नुजानाय जाबाय। दा बेखायनो थगायनो नागिरब्लाबो थगाय हानाय नङा। नाथाय प्रमद बर'नि समाव सोरबा मेट्रिक परीक्षा होनो गोनां, सोरबा पिअ परीक्षा होनो गोनां, सोरबा बिए एमए परीक्षा होनो गोनां। बेबायदि समावबो रावबो एग्जाम होनो थाखाय सेंग्रा सिख्लाफ्रा सान्थि मोनाखै। सोरबा साख्रि बाख्रि लानो गोसो, बिथांमोनाबो बर' सेंग्रा सिख्लाफ्रा इन्टारभिउ हैनो थाखाय सुबिदा मोनाखै। सोरांबानो आन्दलन, सोरांबानो प्रमद बर'आ मालाबा समाव क'क्राझार, मालाबा समाव दिल्ली, मालाबा समाव गुवाहाटी, मालाबा समाव गावनि डिस्ट्रिक्टआव आन्दलनाव लाङै प्रमद बर'आ नस्ट खालायदों। नाथाय एक्स बेल्टिनि, एक्स एनडिपिफोरनि नाजाथाबनायाव जोबोद बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ सान हाबबानो गाव गावनि न'आव हाबनानै लेखा फरायनो थिनदोंमोन। ड्राग्स जानाय, जुमाय फाग्ला गैयामोन। दा दिनैनि समाव लेखा गोरों जादों, ड्राग्स जानाया बारा जादों। बेफोरखौ जोंनि बर' माहारिनि फरायसा आफादा दमन खालायनांगोन। ड्राग्स जानाय, जुमाय लोंनाय आरो गावजों गाव माखासे खोथाखौ लानानै बैनि खोथाखौ बे सोरबा गेदेरमाखौ गावजों गाव बखिलायनाय, बिनि जानगार जोंनि बर' माहारिनि फरायसा आफादा स्ट्रं जानांगोन। सोरबाया बै हान्जानिफ्राय फैबाय, सोरबा हान्जाखौ फाग्ला बादि बखिनाय, बे हान्जायाव थानानै बै हान्जायाव थांनाय, सैमा फाग्ला बादि गावजों गाव थेरफाथिलायनाय। जायफोर गावनि हान्जाखौ सोरबा फरायसा आफादानो जा, सोरबा राजनितिक हान्जायानो जा, बै हान्जानिफ्राय बे हान्जा फैयोबा बिथांमोनखौ सुबिदा होनाङा। सोरबा आबसुनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा गावनि
पार्टीनिफ्राय गावनि फरायसा आफादनिफ्राय मालाबा दावथ्रोदनाय नुदों नामा? सोरबा बिलटिनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा बिलटिनिफ्राय गुबुन हान्जायाव थांनानै सोरखौबा बखिनाय नुदों नामा? सोरबा XNDP-नि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा गुबुन हान्जायाव थांनानै सोरखौबा बखिनाय नुदों नामा? जों नुदों बै हान्जानिफ्राय बै हान्जा थांनाय मानसिया बांसिन गावखौनो हिर' लाजिनो सोलोंनांगौ। जोंनि बर' माहारिनि गेजेराव बै हान्जानिफ्राय बै हान्जा फैनानै गावजों गाव बखिनानै गुलाय गुजाय खालायग्रा बे गेदेरमा दैदेनगिरिफ्रा लाजिनांगौ। बिनि थाखायनो आं खावलायो जोंनि बर' माहारिनि फरायसा आफादा स्ट्रं जानांगौ। बै हान्जानिफ्राय बै हान्जा बास्लायबाय थाग्रा सोरबा गेदेरमाखौ मालाबाबो सान्स होनो नाङा, मालाबाबो सान्स होनो नाङा। जोबोद गाज्रि जायो। जों दिनै नुदों सोरबा बुनसुनिफ्राय सोरबा पार्टियाव हाबबाय, जोबोद जोंनि बर' माहारिनि सोरबा गेदेरमा दैदेनगिरिखौ बखिनाय, सोरबा BPF पार्टीनिफ्राय सोरबा हान्जायाव हाबनानै सोरखौबा बखिनाय, बेबायदिया जानाय नङा। दमन खालायनांगोन। बांसिन गुलाय गुजाय खालायग्राया पार्टी सोलायग्रा। जों दिनै बुंनांगोन जोंनि बर' माहारिनि गेजेराव जेरै गारबोनाय समाव XNDP-फ्रा बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ, ट्राइबेल सेंग्रा सिख्लाफोरखौ सोलोंथाइ, सोरबा थाखा फैसा गैयैखौ XNDP-फ्रा थाखा फैसा होनानै फोरोंदोंमोन, सोरां बारां गावनि न'आव थांनानै लेखा फरायनो थिनदोंमोन, जुमाय लोंनायनि जानगार, ड्राग्सनि जानगार। दिनैनि समाव जों मा नुदों? लामा दफा दफा जुमाय बथल, लामा दफा दफा मबाइल सेरनाय, लामा दफा दफा ड्राग्स जानाय, बेबायदि जों नुगासिनो। प्रमद बर'खौ बाख्नायनायनिफ्राय जानगाराव दोननांगौ। फोरोंगिरिफोरखौ सन्मान हो, गेदेरमा रायजो राजाफोरखौ सन्मान हो, सोरबा बिमा बिफाफोरखौ सन्मान हो। फोरोंगिरिनि थाखाय जोबोद जोंनि बर' फरायसाफ्रा फरायनायाव गोसो होदों। गेदेरमा रायजो राजाफोरनि नाजानायाव फरायफुबाय थानाय गथ'फ्रा सोलोंथायाव गोसो होदों। गामिनि नाजानाय, सोरबा फोरोंगिरिनि नाजानाय, बे प्रमद बर'नि नाजानाय नङा। प्रमद बर'आ हाजार हाजार जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ नस्थ' खालायबोदों। सोरबा मेट्रिक परीक्षा होनो गोनां, सोरबा PO परीक्षा होनो गोनां, सोरबा BA/MA परीक्षा होनो गोनां, सोरबा साख्रिनि इन्टारभिउ होनो गोनां, बेबायदि सेंग्रा सिख्लाफोरखौ नस्थ' खालायबोदों। मेट्रिक परीक्षा होनो गोनां समावनो आन्दलन, PO परीक्षा होनो गोनां समावनो आन्दलन, BA/MA परीक्षा होनो गोनांआवनो आन्दलन, साख्रिनि इन्टारभिउ हैनो गोनांआवनो आन्दलन, स्कुलनि क्लास लानो गोनां, कलेजनि क्लास लानो गोनां, बेबायदि समाव प्रमद बर'आ आन्दलन खालाम नस्थ' खालायदों। जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ साख्रिनि जानगार खालायनाया प्रमद बर'नि दिनावनो जादों। नाथाय सोरबा XNDP-नि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा, सोरबा सिनियर जुनियर मालाबाबो बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ फरायनायनि जानगार, साख्रि बाख्रिनि जानगार खालायाखै। नाथाय प्रमद बर'आ दिल्ली, गुवाहाटी थाय लामा जथेनाय आन्दलनाव लांनानै बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ साख्रिनि जानगार, सोलोंथाइनि जानगार खालायहोदों। नाथाय आं प्रमद बर'खौ बाख्नायो। जोंनि बर' माहारिनि गेजेराव हाथियार हमग्रा आफादखौ फोजोबनो हादों, आन्दलनकारिखौ फोजोबनो हादों, सुख सान्थियाव लाबोनो हादों। आं बेखौ बाख्नायो। नाथाय प्रमद बर'खौ दिनैनि समाव बाख्नायनायनिफ्राय जानगार खालायनांगौ। प्रमद बर'नि थाखाय मेट्रिक पास जायाखै, PO पास जायाखै, BA/MA पास जायाखै। प्रमद बर'नि थाखाय साख्रियाव इन्टारभिउ होयै मोनाखै। गावनि नाजानाय, बिमा बिफानि नाजानाय, गामिनि थुलुंगा होनाय, फोरोंगिरिफोरनि थुलुंगा होनाय, बिनि थाखायसो दिनैनि समाव जोबोद जोंनि बर' माहारिनि सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि इन्टारभिउ होयोबा मोनो। आरो माखासे फरायनायाव जोबोद गोसो होदों। प्रमद बर'नि जेरैबायदि गारबोनाय समाव नस्थ' खालायनायखौ गोसोखां। दिनैनि समाव प्रमद बर'खौ बाख्नायनो जेबो गोनांथि गैया। फोरोंगिरिफोरखौ बाख्नाय, बिमा बिफाफोरखौ बाख्नाय, गामिनि रायजो राजाफोरखौ बाख्नाय। प्रमद बर'खौ बाख्नायनो जेबो गोनांथि गैया। फोरोंगिरिफोरनि नाजानायाव, बिमा बिफाफोरनि नाजानायाव, गामिनि रायजो राजाफोरनि नाजानायाव दिनैनि फरायसाफ्रा जोबोद साख्रि बाख्रि गोसो होदों, फरायनायाव गोसो होदों। फोरोंगिरिफोरखौ हानायमानि सन्मान हो।